Halo logofer, soal online saन्दुं जादों आंहा ना बाथोन देना दों लोगोफोर ओंखाम संना सानजौफुनि सोर अनलाइन दं लोगोफोर कमेन्ट खालामहर एबा आंनि खारदैखौसो नुबाय ना बाथोन देनो नागिरदों लोगोफोर गंबैसे लांदों ए आलमारि हेलो लोगोफोर सोर अनलाइन दं कमेन्ट खालामहर ना बाथोन देना दों नै ना गोरलै गोरलै दाख्लै बिजनियाव थांबा बायनानै लाबोनाय लाव गामिनि नै सावथालफोरनि बेखौनो फोरानफैदों बाथोन जानोसै दालि ओंख्रि संबाय कमेन्ट खालामहर लोगोफोर सोर अनलाइन दं स्रां नुवासै खोमालै नोंसोरखौ आं लाइट होआखै so thank you बरायबाय ना बाथोन देना दों ना बाथोन लाइट दान कमेन्ट खालामहरदो लाइट दान लाइट ना बाथोन देना दों लोगोफोर ना बाथोन गोदानै नायदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालामबा लोगोफोर लाइक खालामथाराखै रावबो सासेल' खालामनो दाबानो नै सिखाखौनो जा गिदिरसो मोनबाय सिखाखौ नागिरनो मोनासै हानोबो अबा दोनफ्रांबाय लाइक खालामबा लोगोफोर सानैल' खालामथारदों दाबानो कमेन्ट करो कमेन्ट
ना बाथोन देखांनानै जुमब्रा फिथाइ जानोसै जुमब्रा फानलुआ मैया खानाया जेखायनो थेंक इउ बरायबाय वेलकाम टुसिम थेंक यू सब्सक्राइब करो एसे देन्थाखौनो गारनो नागिरदों ओरैनो हरफ्लांबाय लाइक करो दे आओ थावानो फैजानोसो ओके थेंक यू सुदर्शन इसे लगाओ आदि मानसि गोरासै संख्रियालायथो दे आव मानसि गोरा संख्रियालाय आइ आं खेवनो हालाहाय आखाइयाव खानानैसो जाबाय खेवना हरलाय जा गोरा नायफोदों गोराथार खुलिनो हायाखैमोन सुदर्शन ऑयल लगाओ
संबाय आं नै ना बाथोन like done मोनबायहाय नै बेनोसै आंहा लोगोफोर थिं टक' ना बाथोन नै ना बाथोन देनोसै आंहा लोगोफोर नै बाथोनखौ देखांबाय आंहा जुमब्रा खाजि जाहैसै नारें खाजि जाहैसै बाथोन देनाया जाबाय सुमित्रा बरायबाय आगै सान्दुङाबो खोरखिजों सान्दुं नुदों आं ना बाथोन देदोंमोन आगै ना बाथोन देबाय थादोंमोन हा खुरै नारें जुमब्रा जानो नांदों खुरै मोनाखैनो खोरखिजों सान्दुं नुदोंमोन दहायो खुरै लानो थादों जुमब्रा खाजि जानोसै जाम्बुरानो थांनोसै बोराय होनो र' नारें जानो नांदों नारें मा ओंख्रि जाखो आगै सुमित्रा थांबाय नामा अनलाइन गैला नामा आगै नै जोंहा जुमब्रा खाजि जानोसै जायो गोखानाया दोनजागोन गोखासो जागोनदां आल्ला दाख्लैनो लाबोनाय नारेंआनो रानगुलायथारबाय जोंहा नारें जानो नागिरदों एसे अल्प एक्सरेया गथ'नो होलाय आंनो गोथारैनो बैयो आं लोंगोन खेल होदों होआखै होदोंब्रा बिराद मोजां नारें खाजि जानोसै नै नामाव होबानो संख्रै दोनथ'नोसै
बाय बाय फाजोब खुलुमाबाय